खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअ टाइम्स अफ बड'लेण्डआव गोसो गोथारै बरायनाय थाबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोग्गाथाव खौरां लानानै फैदों गोग्गाथाव खौराङा बेनोखि जोंनि बर' जाथिनि गेजेराव सासे सुबुं माने सेलेक्ट जादों मायाव सेलेक्ट जादों आं बेखौ फारि फारि खोन्थागोन मोनसे गेम दङ बे गेमनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे सुंद'यै खोन्थागोन आरो बेखौ मिथिनायनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों बिथाङा बे गेमनि थाखाय सेलेक्ट जादों बिथांनि मुङा युवराज कुमार ब्रह्म क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिटिआरनि आरो बिथाङा मोनसे खेल जागोन 4th टाइम जाबाय दासिम नेशनेल बेनो जाबाय खेलो इन्डिया युथ मोनसे गेम बे गेमावहाय माने बिथाङा सेलेक्ट जादों बे गेमनि थाखाय बे गेमावहाय बेल' नङा जाय गेमखौ जों सावरायगोन बेनि मुङानो जाबाय कालारिप्पायाट्टु आंबो फार्स्ट टाइम खोनानो मोन्दों नोंथांमोनाबो आसुरित जादों जानांगौ मा खेल बिलाइ जोंथ' फुटबल गेम गेलेबाय क्रिकेट रेसलिं बायदिसिना नङा होमबा जुडु ओमफ्राय बिनि गेजेराव बायदि गोबांनो जोङो खेल मिथिबाय वुसु स' गोबां केरेम चेस नङा होमबा स' बेफोरबायदि जोङो गोबां खेल मिथिबाय खिन्थु बे कालारिप्पायाट्टु माने मा बुस्थु मा गेम बेलाय नङा होमबा दा आसुरित जानो हागौ स' कालारिप्पायाट्टु होननाय मोनसे गोदोनिफ्रायनो माने 3000 बोसोरनि सिगांनिनो गेम जाहैदों बे गेमा बेखौ दासिमबो फोथांना लाखिदों हारियानायाव आरोना खिन्थु बुंनो थाङोब्ला बे गेमखौ गोबां सुबुंफ्रानो खमै मोनथियो जाहैदों आरो लेखायावबो दङ जोंबो फरायनो मोनदों जोंनाव गोसोआवसो गैला आरोना खिन्थु आं दिनै फार्स्ट आरो खेबसेबाव खोनाफिननानै गिबि खेब खोनाफिननानै आं माने मोनथिनो मोनबाय बेबायदिबो खेल दङ दा बेनि गेजेराव बिथाङा सेलेक्ट जादों 12 जन सेलेक्ट जादों दै बेवहाय बेनो जाबाय सिमरन खान होनना बुंदों कामरुप मेट्र'निफ्राय 1 नाम्बाराव आरो 2 नाम्बाराव जा युवराज कुमार ब्रह्म बिथाङा क'क्राझारनिफ्राय बिटिआर जोंनि बर' समाजनिफ्राय बर' जाथिनिफ्राय बिटिआरनिफ्राय सासे नायल' जाल' कंग्रेचुलेसन जोंहा फंबाया देरहानानै फैबाय आरो बिथाङा सेलेक्ट जाबाय नों देरहाबाय दायो सेलेक्ट जाबाय 12 जन नोंसोरजों लोगो गासैबो ग्रुपै थांगोन नोंसोर नङा होमबा जे फेब्रुवारियाव जानो गोनां खेलो इन्डिया युथ गेम दङ बे फेब्रुवारियाव जागोन 2022 मास मोनसे माने दान मोनसेल'सैसो 4 फेब्रुवारिनिफ्राय लानानै सुइद' माने 14 फेब्रुवारिसिम जागोन बे बाथ्राखौ जों मिन्थिनो मोन्दों आरोना रायजो राजाफोर माबायदि नांखो देरहानानै आं बेजों जा गोजोननाय मोनबाय मानो होनबा आं बे क'क्राझार एरियायाव आंल' माबादोंना सेलेक्ट जादों ओंखायनो आं बेनि थाखाय बे खेलो इन्डियायाव मोजाङै मोजां गेलेनो नाजागोन आं आंनि माबानिफ्राय फारसेनिफ्राय ओमफ्राय बे खेल माने कालारिप्पायाट्टु माबोरै मिथिनाय नोङो आङो बे मेरला खेला दं कालारिप्पायाट्टु बे खालि गासैल' मोनसे कालारिप्पायाट्टु होनो माने गोबां खेल दं आरोना बेवहाय जेरै मा खेल दं जेरै माबायदि जेरै सुबार दुकालबो दं हाइ किकबो बेले लावथिनिबो दं आच्छा ओमफ्राय आरो सिखाफोरनिबो दं नामा सिखाफोरनिबो आच्छा गोबां दं आरो ओमफ्राय बे कालारिप्पायाट्टुखौ नों बोरै मिन्थिखो बोरैहाय नों मोनजेनखो बोरै फेस खालामजेनखो जेनेबा जे बेबायदिबो खेल दं होननानै जोंथ' मिन्थियानोमोन नों बोरै मिन्थिखो आं बे फोरोंनायनिफ्रायनो सोलोंलांदोंमोन आच्छा माने बेबायदि खेलखौ नों सोलोंग्रोखादों आरोना बोरैनो जोंनि माने नोंखौ माने फोरोंनाय जेनेबा नोंखौ लाबोनाय बेसेबांहाय नों जायखौ नोङो गुरु होननानै सानो जाय नोंखौ फोरोंबोदों बेसेबांसिम दासिम दा स्टेट लेभेलसिम सहैबाय नोंथाङा स' सोर थांगोन नोंथांनि बे रेसपन्सिबिलिटिखौ नोंथाङा होगोन जेनेबा जे बिथाङानो आंखौ फोरोंदों बिथांनि थाखायनो आं दिनै बेसेबां सहैदों बे आंनि बिफानिफ्राय थांबाय बेनो आंखौ फोरोंलायबाय थादोंमोन फुङावबो फोरोंलायबाय थादोंमोन आच्छा माने नोंथांनि आफाया नोंखौ माने फुंनिफ्रायनो एक्सारसाइज बायदिसिना खालामनानै फोरोङोमोन मायोमोन आरोना स' बिथाङा युवराज कुमार ब्रह्म दै दायो क्लास 8आव फरायो नङा होमबा दासिम थाखो 9आव फरायो बिथांनि कलेजनि स्कुलनि नामा माबा होनदोंमोन आं बेयाव नायनो र' ST फ्रान्सिस सेभियर स्कुल दतमानि क्लास 8आव फरायो बिथाङा आरो बिथांनि बिफायाबो माने कालारिप्पायाट्टुनि एस'सिएसन क'क्राझारनि सेक्रेटारि आरोना ओमफ्राय बिथाङानो बेखौ माने गासिबो ट्रेनिंखौ जेसेबांखिनि नांगौ बेखौ होदों दिनै जोंनि आसामावहाय 7 सुबुं सेलेक्ट जानायनि गेजेराव बिथाङा सासे गोग्लैबाय बर' समाजनिफ्राय बर' जाथिनिफ्राय गोबां गोजोननाय बे मोनसे जोंनि बर' हारिनि थाखाय गौरब मोनसे आरो कालारिप्पायाट्टुआ मोनसे गोदोनिफ्रायनो जेरै हमना ला पुसुराम जों हिन्दु धोरोमाव बुङोब्ला पुसुराम होनना बुङो महादेबनि शिष्य बेस्ट स्टुडेन्टमोन आरोना बियो बे माने माबाया मा होनो पुसुरामा आरोना स' बे पुसुरामा
बे खेलखौ बै समावहाय माने फोसावदोंमोन आरो बिथांमोननिफ्रायनो बे खेला जाबोनाय जाहैदों माने बेसेबांबा 3000सोनि बोसोरनि सिगांनो ओमफ्राय दा बे खेला दासिमबो दङ फोथांनानै लाखिगासिनो दङ आरो बेखौ फोथांना लाखिदों होनना जों मिथिनो मोननाय मथेब्ला बे हारियानायाव दासिमबो मिथिनो मोनदों आरोना दा कालारिप्पायाट्टु होननानै मोनसे मिनिंखौ आङो बेनाव सोंनायाव होमबा आङो जोंनि आसामनिनो कालारिप्पायाट्टुनि एसोसिएसन सेक्रेटारिजों रायज्लायदोंमोन बेनो जाबाय पाप्पु खान बे पाप्पु खाना खोन्थानाय मथेब्ला बे मालयामनि रावजों जाहैदों माने मोनसे मालयाम आरो संस्कृत रावजों जाहैदों माने बे गेमनि मिनिङा आरोना खिन्थु बे गेमनि मिनिंखौ माने बे रावजोंसो जाहैयो होनना बुंदों खिन्थु मिनिंखौ आङो मोनथिस्लाबासै खोन्थासै बेलेग बाथ्रायाव जों थांबायमोन आरोना स' बेबायदि खेल दं बेयाव माने एमेलगेमेसन गोबां खेल माने बेवहाय मा होनदों तलवार सिखानि दङ माने ओमफ्राय बिनि गेजेराव मा होनदों सुबादुकाल आरो हाइ किकबो दङ आरो केरेट बायदिसिनाबो थाबाय नामा बेवहाय जोनाय बायदिसिना आच्छा हाइ किकबो आरोना स' गोबां बायदिसिना बेवहाय माने एमेलगेमेसन बेजों माने बे सिङावनो दंफायो आरोना कालारिप्पायाट्टु होनना बुंनाया आरो बेयो जोंनि भारत हादरनि मा होनो मोनसे ट्रेडिशनेल होननानै बुंजायो खिन्थु ट्रेडिशनेल बुङोबा जोंहा गावबागाव जाथि दङ बाट जोंनि भारतनि बुङोब्ला जेरै भारतनि मादार लेंगुवेज होनना बुङोबा नेशनेल लेंगुवेज होनोबा हिन्दी नङा होमबा स' बेबायदिनो कालारिप्पायाट्टु माने गेमखौ होननानै बेबायदि बुंदों आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथाङा फिउचाराव आरो मा जानो सानदों आरो बिनि अनगायैबो आरो बेखौ लानानै आङो मोनसे खेला जानो सानदों सासे बेस्ट प्लेयार आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव बे खेबबेसे गेलेखो नों दासिम दासिम खनथामल' गेलेदोंमोन खेनथाम गेलेदोंमोन ना जोंनियाव बेयावहाय सार्टिफिकेट दं बे बिथांनि स्टेट कालारिप्पायाट्टु ट्रेनिं काम सेलेक्सन केम्पनि बेवहाय मोनदों बिथाङा मिस्टार युवराज ब्रह्म बेनो जाबाय नै ओमफ्राय बे जाबाय जोंहा क'क्राझारनि नालाय बेवहाय मोनदों मालानि बे खेला माला जानायमोन बे 29आव जानायमोन 29 ओमफ्राय 30आव जानायमोन थांनाय डिसेम्बर 2021नि ना आच्छा ओमफ्राय नैबेयाव दंबावो फार्स्ट अल आसाम कालारिप्पायाट्टु अनलाइन आच्छा अनलाइनबो जादोंमोन ना ओमफ्राय बेवहाय बिथाङा मोननो हादों ब्रन्जे ओमफ्राय नैबेयावहाय ब्रन्जमोन आरो बेवहाय ट्रेनिंनिमोन आरोना स' बिथाङा दासिम खेबथाम गेलेखांबाय स' जों नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों गेम भिडिअ जाहाथे रायजो राजाफ्रा नुथों एसे झलक दिखला जा मोनसे जे माबायदि नोंसिनि कालारिप्पायाट्टु माबायदि देखायो माबायदि गेम जायो बेखौ देखायना होदो स' नोंथांमोनहा खेलखौ नायखांखाबाय बिथांनि गेलेनाय माखासे साइन अफ बे माने कालारिप्पायाट्टुनि आरोना ओमफ्राय बे खेलाखौ हारियानाजों लोगोसे माने बेस्ट बांसिन नाम्बाराव बुङोबा माने मा होनो बेखौ केरेलाया लाखिदों जाहैदों बे गेमखौ आरो बिनि गेजेराव बोसोरै बेखौ बिथांमोनहा गावसिनि मोनसे माने भारतनि मोनसे नाम हिसाबै भारतनि गेम हिसाबै बिथांमोना फोथांना लाखिबोबाय थादों आरो बे खेलखौ गेलेयै दिनै गासिबो स्टेटआव गोसारफिनबाय अलरेडि बेयो फुरा माने भारतआवनो गोसारखानायमोन खिन्थु बे गेमा गोमालांहांनो हमबायमोन आरोना आं बुंदोंना गोदोनि जोंहा महादेबनि शिष्य दंमोन बेस्ट स्टुडेन्ट होनना बुङो बेनो जाबाय पुसुराम बे पुसुरामाबो बे खेलखौ फोसावदों आरो बिथांमोननि फोसावनायनि दारैनो जोंनि भारत हादराव बे खेला गोसारदोंमोन आरोना बे खेलावहाय गोबां माने आगजुजों बाहायनो हानाय माने गियान मोनगोन सिखाजों बाहायनो हानाय आथिंजों बाहायनो हानाय आखाइजों बाहायनो हानाय जोगदावनो हानाय माने बारनो हानाय बायदिसिना गोबां बेवहाय दंफायो आरोना बे कालारिप्पायाट्टुआवनो मोनगोन जाहैदों आरोना बिनिखायनो बुंदों आरोना मादार अफ माने केराटेआनो सावलिन कुम्फुआनो होन बायदिसिना आरो माने थाइगान्ड'आनो होन स' बेखौ माने बे माने कालारिप्पायाट्टुनिफ्रायसो बैफोर खेला फैदों जाहैदों आरोना आं बेखौ मिथियामोन बेबायदि होननानै खिन्थु जोंनि आसामनि कालारिप्पायाट्टु एसोसिएशननि सासे सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि बेनो जाबाय पाप्पु खान सारजों रायज्लायनायाव बिथाङा बुंदों जे जेसेबांखिनि दा नों नुनो मोनो कुम्फु केराटे बायदिसिना स' बेफोरनिफ्रायसो गावस्रानानै फैनाय बे कालारिप्पायाट्टुनिफ्रायसो बे कालारिप्पायाट्टुआ
3000 बोसोरनिनो सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय दंगासिनो दङ नाथाय बेखौ गोबां सुबुंफ्रा बारा मोजां नुवाखै इन्ट्रेस्ट मोनाखै किन्तु डाइरेक्ट थं थं जोनाय जोखोदावनाय स' बेफोरबायदिखौल' नङा होमबा स' बे हिसाबै बेखौ बारा एसेबां लायाखैमोन जाहैदों बे बाथ्राखौ आं मिन्थिदों आरोना बे जोंहा जेनेरेल सेक्रेटारि बे कालारिप्पायाट्टु माने जोंहा पापु कालचारनिफ्राय आरो दायो माने गभर्नमेन्टआ बेखौ रेकगनाइज होबाय आरो जायनि जाहोनाव दायो जानो गोनां जोंहा हारियाना एबा पान्चकुला बेवहाय 4th टाइम जासिगोन जोंनि भारत हादराव नेशनेल गेम बेनो जाबाय खेलो इन्डिया युथ गेम स' बेवहाय बिथाङा सेलेक्ट जाबाय जोंनि आसामनिफ्राय नोंथांमोनहा नुबाय दायो बे खेलाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअबो देखायना होनि फट'खौबो देखायना होनि बेवहाय बिथाङा सेलेक्ट जाना थांसिगोन बिथाङा सेकेन्ड नाम्बाराव दङ आरो लोगोसे जाय खेलो इन्डिया युथ गेम बेवहाय गासै 25टा गेम दङ बेवहाय गोबां गेम दङ जेरै हमना ला एथलेटिक्स आरो फुटबल बैडमिन्टन दङ होनदों टेबल टेनिस भलिबल ओमफ्राय हेन्डबल रेसलिं बास्केटबल ओमफ्राय काबादि दं बक्सिं दं ख'ख' दङ गाटका दङ थांथा दङ ओमफ्राय कालारिप्पायाट्टु दङ योगासाना दङ गोबां दं आरो टेनिस जुद' ओमफ्राय सेरि दं हकि बायदिसिना गोबां खेल दं आरो बे गासै खेला बे जानो गोनां नैबे 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जे जागोन हारियाना पान्चकुलायावहाय बे मायथाइयाव बे खेला माने खेलो इन्डिया युथ माने गेमाव बे गासिबो गेमा 25टा दङ बे गेमा जाजोबगोन जाहैदों रायजो राजाफोर ओमफ्राय बेयावबो जा कालारिप्पायाट्टुआव गोग्लैनानै जोंनि आसामनिफ्राय जोंनि बर' जाथिनिफ्राय सासेल' नायल' जाल' बेनो जाबाय युवराज कुमार ब्रह्म नोंथांमोना मा सानो बिनि सायावहाय कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय स' जोबनायावहाय नों रायजो राजानिफ्राय माबा मोनसे बुंनो सानो नामा रायजोफोरनिसिम खुलुमबाय रायजो राजाफोरा आंखौ आशीर्बाद हरदो जाहाथे आं गल्ड मेडेल लाबोनो थाखाय नाजानो हायो नोंनि नामखौबो बुंना होदो आंनि नामा युवराज कुमार ब्रह्म स' युवराज कुमार ब्रह्मनि थाखाय नोंथांमोना अन्नानै प्लिज आशीर्बाद हरना हो आरो नोंथांमोनखौ जायफोर नायदों आं बेखौल' बुंगोन नोंथांमोना आशीर्बाद हरनायजों लोगोसे बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे गुबुन सुबुंफ्राबो बेबायदिनो नोंथाङा जेरै आशीर्बाद हरदों गड ब्लेस इउ देरहाना फैथों बेबायदि कमेन्ट हरदों थिग गुबुनफ्राबो बेबायदि कमेन्ट हरनो हाथों आं बेखौनो खावलायो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो नोंथांनि न'खरनि सोद्रोमाफोरनो आयंआनो जा आबौआनो जा आदायानो जा आब'आनो जा बाजैयानो जा आयानो जा जियानो जा गासैनिबो शेयार खालामनानै जाहाथे नैबे जा फंबाय युवराज कुमार ब्रह्मनि थाखाय बोर सारस्रिथों जायफोर मानसिफ्रा सारस्रिनो हाथावना नङा होमबा बिसोरनिसिम सहैबा बिथांमोना निसय बोर हरगोन स' बिसिमसिम सहैब्ला स' नोंथांमोना जुदि शेयार खालामना हरोब्ला बे भिडिअआ बयनिसिमबो सहैगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो आशीर्बाद होनायजों लोगोसे जास्ट शेयार खालामना होबानो WhatsApp Facebook स्टेटास खालामना होबानो गोजोननाय थागोन थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय प्लिज शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ